Belanda খামানি কগ ন তিনি নজরাও আং বিশেষ করে যারা চিনি মিডিয়া বাংলাদেশ তিনি সোশ্যাল মিডিয়া খাইনা বসে হামাইনা মুসুনো কারণ তিনি সোশ্যাল মিডিয়া করেঙ্গাসিং খবর মাংলা খামো মিয়া চিনি যে তাকু ওকরা বিষয়টা প্লাই লমা হাই কন্ডিশনাল প্লাই जों खानाकामिया ससियेल मिडियानि बिथिंखै बिनि अबस्थानाव तानबागै तरिगरि खालायै
मिया हरनि बिसिंगो ना जों जग खालाय मनो बसु जक्ति साइज खालायमान नेसन फाइले के तिनो जगाव तिनि सार सुगला बो साइ खालाय का नांगो थसिंगो आं गबनो सानाय जे मानसि तो जों सुबानाय ताइ जों तिनि मन्त्रि रंना तिनि एमएलए रंना बो सानाय बरनो मनो काहाम ट्रिटमेन्ट खालायनायनि बागै साइज खालायनि बागै जों अन खामानि परा जों सिन सार जों सायनाय आरो अबनि लगे लगे जों तिनि दफानि जत्त ताखु रंनो बो कन्यानि मुसुङो जों कगनो दङ थपसा दैक्लायखे समुद्र ngornai जों जुदि खाखुलगै जुदि तिनि ताखुनो सोबालायखे हांकाय आसा खालायो बिनो जे दाबु जे सरि हांनांगै तामुनि अब निश्चयनो हामनाय मने बागै आं अबनो कन्यानि बुजुङो जत्त तिनि ताखु रङ फायदे जों जत्तनो याक खाबाक्सा खालाय खाखुलगैनो जे मानसाक सोबालायनो अबनो तिनि कयमु दंनाय हामबाय बेलाय खायरक सुसु 12 तारिख सेप्टेम्बर 2020 sini IPFT Takarjala Division Committee ni bisingo bautur kami ganabo sini tako kroksa Bishodev Koloi bo belai sini active worker tongmani bo division ni bo assistant secretary IPFT ni division committee ni ngoi bo salkaduk na samang khlaikya even thangnai 2017 bo jottoni slai IPFT tabuksu pojonto kotor movement khlaijak khlaimani bisingo national highway te railway blockade khlaimani jorawo like 11 days jong movement khlaikya afro edisi amchainatei katal haste tibralen snamnani a 11 days ni movement bo pilani simi paithak jorawo bo movement participate khlaija fia thangnai mas kaisa ni sakango kaisa boni nukhungni samungno tiyei bini lesu bagan ara jagawa thangai samang khlaithanibo bufang sakani klayei bini bisma haikaba yakungni bekreng amo haidarajak agor tolabo kabangma hospital thangai bo treatment bo khlaijaka special doctor nawai bo sigisa khlaika chini IPFT division committee rok bahaino je manma jorate kisa misa chuba laikya fia tabuk bo ham sogui maya kho tabuk jotoni sete bisa kirima sangsa hangkai COVID-19 coronavirus ni karanoi hospital kabang ma patient tabuk kabang ma hospital no isolation center COVID patient omo hai kabang ma tongmani karanoi borok bahaina kirimani karanoi ba boroni family wo podre por jangjal ni karanoi borok hospital tongi malia nago suti nawi phekya jong bahaino miafra sarik ni jorabose ba horo kaisa social media ni bisingtei khlaye boni khokbai thang te boni family social media wa news khlaye bini nukhungni jangjal te boni sakni treatment ni jangjal abono lukurokni thaniba saklaimani bisingo chongbo nugoi ang sakno nugoi loge loge ni sini MLA rok bai kok salaikya te sini central committee ni leader rok bai kok saka te ora sini local division Takarjala aroni sini senior leader rok bai kok salaimani bisingo tini fungono jong kaisa team IPFT central committee ni ngoi boni nukhungo boni poribaro jong phai kok salayei jen man ma jarati khlebono chubanani te boni nukhungni borokno chubanani bagai jong wan sogai phaimani jarawa amono jong saiman kha boni nukhungo basa khorok tam tongo class 9 a poranai class 6 a poranai te khorok sa tongo kusu omo hai jorawa belaina bini khawo kosto manjak tekto manjak te sini
दा बिशदेव कलई बैबो साकबाय थानो कक साका लगे लगे न बो मकलनि मुक्ति क्लायै लाइ थांजा गोबां मा मुभमेन्ट खालामनो जरावो बरंनि लिडारशिप हेके बरंनि सेक्रिफाइस आबनि ककरकनो सालायमानि बिसिङाव मकलनि मुक्ति क्लायजाखा हाबनो जों सेन्ट्रेल कमिटिनि अंगै जों बनो खाक हामा हेके बासिनि सेन्ट्रेल कमिटि सिनि बदलनि अंगै जों बनि नुखुंग अमनो जों कॉन्फिडेंस हेके बनो चुबा फैका बिनि हामियानो दाक्ति क्लाय हामरनानि बागै जों बोसोर जरातै चुबालाय मानो कारण खरकसा बरक बो जातिना हामजाकनाय दफाना हामजाकनाय गोबां मा बनि सेक्रिफाइस बनि अचिवमेन्ट हेगा बनि एक्टिविटीज ना जों नुगै दङै मालिया तिनि बाय दङै मा फैका ते आगामी दिनो बहायनो जों सेन्ट्रल कमिटि चिनि बदलनि अंगै जों सालायनाय ते तिनि टिएनए कर्मचारी बदलनि अंगै फाइजा बरक बो बरनि बिसिंति क्लाय पदपर बै सुबा लायखिया अमनसिनि लुकुरकनि थानिबो जों मेसेज दंनाय अबचिनि बदलनि अंगै जों नमा चुबानाय हायको गिया गामिबो दंनाय रक आमजायो दंनाय रक चिनि दफानि बिसिंग जरा दफा हानाय सिनि मंग्रै दंनाय रक जों ज त आमजायो नम हायख्लायनो चिनि कायसा परमानेंट कल्चर जों अमन मा दंनाय नौकारिबो जिकुनु खरकसा बिरमानो क्लाय दंखांखाय हामियाबो क्लाय दंखांखाय जामुं नंमं बा पद्रि पर जों जला क्लाय दंखांखाय जों खरकसाबाय ते खरकसा मा चुबालायनाय खरकसाबाय खरकसा जों मा हामजागलायनाय अबंखा सिनि लांमावो सिनि लांमावो जतनसे कतर सामं चुबामं गरै हामजागमं गरै हिंखाय जेसकनो सामं क्लायदि जेसकनो कतर सादि अब सामंग चुगिया हेकबा पाइथाकनि अचिवमेन्ट नुजा गिया आबनि बागै जों ज त लुकुरकनि थानिवनो जों कबकनाय सिनि जत मानमा जरातै जों सिनि बदलनि अंगैबो जों चुबा विन दंगो सिनि दफानि बिसिङा गोबां मा बिरमानो क्लायजाकनोबो जों जत मानसाक जरातै जों चुबालाय दंगो अमा हायक्लायनो ज त लुकुरकनि थानिबो जों चुबालायनानै नांनाय खरकसा तै खरकसा आबनो सिनि मेसेज दंनाय सिनि ताखौ दा बिशदेव कलई बनि नुखुंनो जों जे मानमा जरातै बसकांग जों साइतकनाय बनि हामियाना हामरमानानि बागै बनि नुखुंग बिरमाना क्लायजाकनो जों चुबानानि बागै जत मानसा जरातै जों चुबालायनाय ते सिनि अरो चुबा थानिबो एकेबारे बनि फेमिलिबो जों तिनि विजिट खालायलाय थानिबो सिनि फाइ सपायजाक दा उत्तम कलई बंखा सिनि किल्ला डिविजन दंगो ते आईपीएफ तिन बहायनो सेंट्रल कमिटि नि एजीएस ते सिनि सिमनानि हेजामारा ब्लॉक नि सिनि ऑनरेबल बीएससी चेयरमैन सिनि दा सुनील दा वर्मा ते सिनि आयंग दंगो आईपीएफ तिन सीसी मेंबर सिनि दा जितेन दा वर्मा जिरेंगा डिविजन नि ते लोकल डिविजन नि हाइतिबो सिनि अरविंद बाबू संग दंगो सिनि यूथ आईपीएफ ते मणिलाल दा वर्मा सिनि यूथ आईपीएफ सेंट्रल कमिटि एजीएस ते अमा हाइक्लायनो सिनि अरो प्राय गोबां जरातैख्लाय जों सुबाय माय आफना जे मानमा जरातैखाय तिनि जों फैलायगा आबनो बसकांगाबो जे मानमा जरातै जों अमा हाइकेनो चुबावै मा थांनाय आबनो सिनि मेसेज दंनाय।